खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। 22 जानुवारि समबारखालि आसामनि फरायसालिफोरा बन्द थागोन। खैराबारियाव बिपिएफ दोलोनि मावथि मेलाव हाग्रामा महिलारि। बक'आव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोरारि जथुम्माया थुंगेबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि 3 बोसोरारि जथुम्माया जारिमिनारि। सानिया मिर्जा आरो सैयद मालिक मोना फाथैलाइ बिसिबाय। बाक्सानि सरनिया थाङाबारियाव सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय जाथाय। 1968 मायथाइनि भारत म्यानमार गोरोबथाखौ सिफायनानै सिमायाव तारबन्दी लुनो मिरु सोरखारनि थांखि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव राम मन्दिरनि प्राण प्रतिष्ठा एबा राम मन्दिर बेखेवगोननि खाबुखौ लानानै आसामाव 22 जानुवारि समबारखालि आसामनि गासै फरायसालिफोरा बन्द थागोन। लोगोसेनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होदों दि समबारखालि गासैबो जौ दखाना फाननाय एबा बायनायखौ बन्द खालामनांगोन। बेनि अनगायैबो हाथाय बाजाराव ना बेदर फानग्राफोरा फाननो मोननाय नङा आरो हटेलफोराव बेदर नानि अनगायै बेलासिनि 4 रिंगासिमहालागै मिरामिस जाहोनांगोन। राम मन्दिरखौ बेखेवखाङागौ मानि आसामनि गासैबो गावारि फालांगि एबा गलाफोरखौ बन्द लाखिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुंनानै खावलायदों। अदालगुरि खुंथाइ जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिनि महिरंग नब्लाङाव सनिबारखालि बिपिएफ दोलोनि भेरगाव जिल्ला कमिटिनि मोनसे मावथि मेल एबा वार्कार्स मिट जानानै थाङो। रोजा रोजा बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा बे दोलोआरि मेलाव बाहागो लादोंमोन। बारग' एम लोमस्राव दैमारिनि मासि दैदेननाय बे मेलाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दोलोनि मावथिफोरजों गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायो आरो लोगोसेनो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आं क्रेडिट पलिटिक्स खालामा। आंनि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ मा मावदों एबा मा मावाखै बेफोरखौ रायजोआसो बिजिरगोन। आथिखालाव भेरगाव जिल्ला कमिटि बिपिएफ दोलोनि मावथिफोरा खमैबो 5,000निफ्राय 6,000 दङसै। बे बिथिङाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव सा 6,000 मावथिफोरा साफायाव साबा लाबोदेरनो हायोब्ला गासै 3 लाख भटखौ बिपिएफ दोलोआनो मोननो हागोन। जायनो बे दरं अदालगुरि समस्तिनिफ्राय एमपि महरै देरहालांगोन बिनोनो मिरु सोरखारा केबिनेट मन्त्रि मोननो हानाय बायदि बिपिएफ दोलोआ नाजागोन आरो खामानि मावलांगोन होननानै हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सनिबारखालि खैराबारियाव जालांनाय बे भेरगाव जिल्ला कमिटि बिपिएफ दोलोनि मावथि मेलावनो बिटिसिनि बारग' एम बनजार दैमारिया बिजेपि दोलो नागारनानै बिपिएफ दोलोआव जयेन जाफैयो। अदेबानि बनजार दैमारिया सिगाङाव बिपिएफ दोलोआवनो दंखायोमोन। 2021 मायथाइयाव बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बनजार दैमारिया बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव हाबफैदोंमोन। देग्लाय 2024 मायथाइनि 19, 20 आरो 21 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों कामरुप जिल्लानि बक' गान्धी मैदान सामान्य क्षेत्रआव खुंफुंनाया दिनै रबिबारखालि थुंगेबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया मासि दैदेननाय नैथि थान्दै जथुमावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ हारिनि जेंनाफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद आरो बिनि लोब्बा आफादफोरा जयैनो इयुनाव बर' राव बिजों आरो हारि जौगानायनि सायाव खामानि मावलांनायनि फारसेबो बिबुंथि लाखियो। लोगोसे बावैसो सान सिगां आसाम सरकारा खुंनाय 1थि आरो 2थि फेजनि गुणोत्सव खुंनायाव 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि फैनायनि फारसे फोरमायनानै गावनि स्वार्थखौ नागारनानै हारिनि फारसे खौसेयै गसङोब्ला फिथाइखौ खौसेयैनो मोननो होनानै इयुनाव बयखौबो खौसेयै आवगायलांनांगौनि बाथ्राजों बिबुंथिखौ फोजोबो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आबोब बायदि आफादफोरा लाफाजानाय आफादफोर। रबिबारखालि गेवलां मेल खुंनानै बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरसालिया जथुम्माया मोजाङैनो मोजां थुंगेलाङो।
सनितपुर जिल्लानि थेलामारियाव 18, 19 आरो 20 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय एबा खुंजानाय जथुम्माया जारिमिनारि होनजायो। मानो होनोब्ला बर' हारियाव धोरोमनि जथुम्माया बेबायदि गाजा गोमजा आरो गौमा आरज जाफेरबोआखैमोन। रोजा रोजा मानसिफ्रा फैनानै बाहागो लाफैनानै सुबुं गौमा आरज खालामनाय सावगारिया थारैनो बाख्नायथाव आरो बर' हारिनो गोग्गो सिबिनाय आब्रुथिखौ नुनो मोन्दों। नाथाय दुखुनि बाथ्रा दि बे हाबाफारिखौ खुंफुंनाय समावनो टेकियाजुलि हालामनि पैसना गामिनि बिमल ब्रह्म मुंनि सासे सुबुङा दुखुनांथावै जाब्रबथायाव जिउ गोमायो आरो गुबुन मोनसे जाब्रबथायाव हग्राजुलि हालामनि पानबारि गामिनि सा 20 सुबुंफ्रा जखमबो जायो। रुंसारि जानाय नखराव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि दैदेननाय मोनसे हानजाया खौरां लाहैनानै दुखुथिया नखरनो नोगोद 1 लाख अनसुंथाइ होदों होननानै मिथिहोदों। लोगोसेनो जखम जानायफोरनोबो अनसुंथाइ होगोननि बाथ्राखौ नेहाथारि गणेश दैमारिया फोसावो। भारतनि मुंदांखा आइजो टेनिस गेलेगिरि सानिया मिर्जा आरो पाकिस्ताननि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि सैयद मालिक मोनहा फाथैलाइ बिसिनानै सानैबो आलादा जाबाय। तेलेंगानानि हायद्राबादाव सानिया मिर्जानि नखरा मिथिहोनाय बायदिब्ला सैयद मालिकआ सानिया मिर्जाखौ अखाफोर दाननै सिगाङाव तालाक होनानै पाकिस्ताननि फावखुंग्रि साना जावेदजों जुलि जाफिनबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2010 मायथाइयाव सानिया मिर्जा आरो सैयद मालिक मोनहा जुलि जादोंमोन। नाथाय जुदिअ'बा बिसोरनि गेजेराव 2018 मायथाइयाव सासे फिसा हौवा जोनोम जादोंमोनब्लाबो आथिखालाव बिसोरनि जरा जुलिया गोबाव जोराखैसै। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सरनिया थाङाबारियाव जादों मोनसे सुबुं समाजखौ लाजिफोनांनाय जाथाय। बोसोरनैयानो मोनसे नखरखौ नेवसिनानै दोनदों गामिनि रायजोफ्रा। राहा गोथे जानानै गाबै गाबै जाथायखौ फोरमायनानै होयो भुगिनांनाय नखरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बोसोरनै सिगां गामिनि सन्जय दास मुंनि सुबुङा आबाद फोथाराव खाथिनि सासे सुबुङा प्लास्टिक मुवा बेसादफोर गारनायाव फारनैथिंनिबो गेजेराव सिगाङाव दान्थे बिदान्थे जादोंब्लाबो उनावहाय सन्जय दासनि खाथिनि सुबुङा सन्जय दासनि हेंथायै गामिनि रायजोनि सेराव बिसार होनायाव भुगिनांनाय सन्जय दासखौ गामिनि रायजोफ्रा सरासनस्रा बाथ्रायावनो जेबो जाहोन गैयालासे नेवसिनानै दोनो। बेनि उननिफ्रायनो सन्जय दासनि नखरनि न'आव गामिनि सोरबाफोर फैयोब्ला आरो नखरनि सुबुंफोरजों सोरबाफोर रायज्लायोब्ला 5,500 रां जुरिमाना होनो नांगोन होननानै मिथिहोयो भुगिनांनाय नखरा। मख'नो गोनांदि नखरा रायजोजों लोगो जानायनि थाखाय आरज बिलाइ होदोंमोनब्लाबो रायजोआ 5,000 रां जुरिमाना होनायजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन सर्त लानो होनायाव गोनो गोथो जादों दुखुथिया नखरा। फारसेथिं सन्जय दासनि बिसिया गामिनिफ्राय नेवसिजानानै गामिनि मोनसेबो हाबाफारियाव बाहागो लानो मोनियाव आरो गावसोरनि न'आव गामिनि रावबो सुबुं हाबैयाव जोबोद दुखु मोनदों होननानै गाबै गाबै मिथिहोदों। लोगोसे नखरनि उन्दै हिनजावसानि इयुनखौ खोमसि जागोन होननानै दुखुजों फोरमायदों। बेनिखायनो गोख्रोङैनो भुगिनांनाय नखरा सरकार प्रशासननि सेराव न्याय नागिरदों। नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय मिरु सरकारा म्यानमार सिमाजों उदाङै थांनाय एबा फैनायफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों। बे बाथ्राखौ मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ रबिबारखालि तेजपुराव एसएसपिनि गायसन सान फालिनाय फोरबोआव बाहागो लानानै बुंदों। बेनिखायनो 1968 मायथाइनि गोरोबथाखौ आथिखालाव सिफायनानै मणिपुरनि सिमायाव तारबन्दी लुनो मिरु सरकारा थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। मानो होनोब्ला उदाङै थांनो एबा फैनो होनायाव रैखाथि बिथिङाव गोबां जेंनाया नुजागासिनो दङ। अदेबानि मिजोरामनि गिबि मन्त्रि लाल दुहम आरो नागालेन्डनि डेपुटि CM वाइ पेटना बेनि हेंथायै गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।